Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीवी प्रडाक्शनावहाय नोंथांमोनखौ आङो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। जोङो दायो बेरायनो फैदों आरो जोंनि गामिखौ आङो देखायनो फैदों आंनि हासबेन्ड आरो आंनि बिबोनांनो जोंनि गामिया माबायसा। आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। बेरायदों जों बेलासिनि लोगोफोर दिनै बिहावफोरनि जायगाखौ देखायनोसै नै ओरैथिंजाय माइ गायग्रा दुब्लि दं ओमफ्राय ओरै लामाया मोजां नै बेलासिनि नै बिबोनां लाजियोनो खिथानांथारामोननो ओरै दं नै फंबाय बोरै नायलांबाय था होमबा जि मोजां। नै जोङो दायो थांगासिनो जोंनि गामिनि सकआव। नैबे जोंनि गामिनि लामा सेरनि बारि आरो नैथिं दङ मुटु, बैथिं रोङो बिबोनां आरो आंनि बिनानाव दङ आरोना। बेरायनो फैदों जोङो, जोंहा बिनानावा नुजानो लाजिदों आरो आंखौ देखायनाङा होनगासिनो। मोनाबिलिनि बेरायनो फैदों जोङो। नाय जोंनि गामिया माबायसा। गिदिर दं नै बेहाय बैयो अमा दोनग्रानो अमा खिफ्राखौहाय नै गासिनो बे फुख्रियाव नानो स' लुना हरजोबो आरो नाबो मोनबाय अमाबो मोनबाय। बिराद गिदिर फुख्रिखौ ओरैथिंजाय मोनसे दङ। नै बेनो जोंनि फार्स्ट हाबजेननाय लामाया। बेयावनो जों बहाबा थांनो गोसोबा गारि मोनो आरो गुवाहाटीयाव थांनायनि थाखायबो जों गारि मोनो, जेबो टेनसन गैया। आङो दायोहाय गय जाबाय आरोना, गय जानो लुगैनानै बेथिंहाय डिमाकुसि बिथिंनिफ्राय बास फैयो गुवाहाटीयाव थांनायनि। बेनिफ्राय नै जोंनि नैबे टटलापारा सक आरोना, बेनो जोंनि गामिनि सकआ। ओमफ्राय बेयावनो जोंना बासखौ गुवाहाटीयाव थांनायखौ मोनो आरो फुङावबो मोनो। ओमफ्राय जोंहा गुवाहाटीनिफ्राय नैयाव 10:30 मोनफैयो आरो गंसे। ओमफ्राय आरो डिमाकुसिनिफ्राय नैथिंनिफ्राय ओरैहाय 2टासोआव गंसे मोनो आरो। बिराद मोजां जोंनि गामिया। नै बेयावहाय सोरहाबा थाफैगोन खोमा। नै बेथिंबो गारिनि टेनसन गैया आरोना, जोंनिथिं एभेलेबेल गारि मोनो। नै जोंहा आगैमोना बेरायगासिनो। नङा थेवबो बेलेग गामिया भिटुरिया थायोना, एसे जोंनिया लामा जिङाव ना नङा। ओमफ्राय जोंनि न'आ बैथिं आरोना, ससे थांबानो मोनहैबाय। नैनियावहाय बिफां नुदोंना, बैयाव गोदो गोदायनि मानसिफोरा दै जायोमोन आरोना। बेयाव मोनसे दै गबाय थायोमोन, मेसें दैलाय, खिन्थु दायो दैखौनो गनाय नुहुराखै आङो। नै बिराद मोजांमोन बैयाव आरोना, नै बै गोसोम नुहुरनाय आरोना, बिराद मोजां। बेयावनो गोदो गोदायनि मानसिफ्रा दै लांफैयोमोननो जोंना। बेखौ टांकि होनना बुङो आरो जोंना। नै मालाय बिगुमै बिबोनां फटक लालायगासिनो, बेखौबो बिगुमै जायो आरो जोंहा बिनानावा। नै जाहा बिबोनाङा जा मोजां अनथावथाव दलल' थाबायबोथारदों आरोना। नै जोंनिथिं दानो दैज्लां नांबाय, बेलासे मानि एम्बु गाबो। बेलेगथिंथ' दैयानो गैया फोथाराव। नै जोङो फैयै मोनसे दखानाव साहा लोंनो होननानै हाबबाय आरो। बिराद मेंनायबो मोनबाय नालाय, ओंखायनो जोङो साहाखौनो लोंनानै लानोसै होननानै मोनसे फिसा दखानाव हाबबाय आरो बेयाव जेबो जाग्रा गैयामोन, आलु सप ओमफ्राय चावमिनल'सो दंमोन। जों आलु सपखौनो जाबाय। बिदिब्ला जोंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअ'आव जोंखौ थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय।